खुलुमखा आं रुमि मुरा सिंह हास्तिनि जत खागोनां लोगोरांनो बुइसो ताइ गोरिया तेरनरुगै खाकाहाम ताइ खाफुरमाया फारु नरंनि बागै तुबै फाइगा स्वर्णा अक्षय अफार अफार चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिमी 3 मे जरा स्वर्णा कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लोगोरांनि बागै काइसा कप्तमा काहाम तुबै फाइगा आबंखा स्वर्णा कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि मानै तुबै फाइगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड नि मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लाकी ड्रॉ आरो तीनटा डायमंड नि रिंग ते डायमंड नि एग्जिबिशन बो तंनाय अक्षय तृतीया नि बागै जत लोगोरांनो फाइना बागै कबक जाओ हामबाय पर्सनल जतर सबायनाय जतन जों दिनै अबंखा राजकान्दी आमचायो दिनै कैसा मालायमानि पान्दा जों अनकटी डिस्ट्रिक्टनि राजकान्दिनि कमिउनिटि हलाव जों गौथुम लाइजाक अबंखा NLFT जोंखा मादार अर्गानाइजेशन हिजागो तामनिके गोबां ग्रुप दङ बागिनो अकमनो मा सालायगा ओमफ्राय जों अक्रारकनि बिसिङाव दिनै जत सफाया हायबनो जों जतन NLFT नि आउट एन्ड आउट अब NLFT नि मेम्बार्स जों आमचायो आं दिनै पुइला फार्स्ट टाइम राजकान्दी फाइसाबै माने बेलेकेनो खारदंगो तै तंथगो इनके थांनाय लास्ट 35 इयार्स चिनि चबाव गोबां बरक इनभल्वमेन्ट दङ बाक्साबा थैगा बाक्साना जोंथि मालिया नखुनि ताखु बुखुरावबाय जों मालायलायनानै अबनो चिनि मुख्य दिनैनि मालाय मुं बान्दा तै चिनि दुख खस्थनो जों शेयार खालायलायनानै दिजा इनके अबतो कोनो राजनीतिनि कोनो मथानि अबाहाय बान्दाया आइता चिनि याप्रि चिनि दफानो तैनो चिनि वानसुमनि दङ जों हयतो कायसा एग्रीमेन्टनि बिसिंथि दिनै नगो किफिलि फाइलायका हाव चिनि दफा चिनि सोसाइटी हदाव जों फाइलाय जागा कायसा जेंमानिबो कायसा दङ बायमानिबो कायसा दङ ना ओमफ्राय थांनाय 35 इयार्सनि जबा आपातत जों याकारिनो फाइलायका एजे एके दाबो बसकांनि नाहार नंजे नों सामाने बसकांगो जों चिनि दफानो तै चिनि हानो नवानसुगै जों हिमनाय तामके जों जतनो याफारजाक जों चिनि समायनो पगिया गाबो नते गेसा सुमंसा जराव मासाव जरा मासे एखै आबायखि सामंखायै न कुरे हुकुरैखै सामंखाय फैका दिनै मोसौ जरा फायै मालाय फैका दाबो जरा थै थांगानायनि उमा बाहिनी ताखु बुखु बाहिनी आबायखि मालाय ले दिनै मारै मु पान्दाखै मानि एसिंथै बाहाय मा तक बेले खाकजांगो हायसि अब कपाल काहामना हिनजांनाय आंसाक अब कायसा कायतनि हामारि मालायनि जरा काहाममानखा जों थै थानायरावनो जों पगिया दिनै बाक्सा बुमावफा ताखु बुखुराव रुतुगै दंफायो आनि साजला तदा दं बाक्सा सिया बर' बकथाना दखो ना करिखा ओंखाय अबतिरावनो नै जोंनि खाखामो तै जों पगला गाहिसे पगिया इनके अबनो दाबो अब चिनि कपाल काहाम इनके जों जेफ्रोखनो बंनि लगे दंनाय एवं चिनि फार्स्ट प्रायोरिटी नो जे थैनायनि नखरनो जों तामनाय जों चिनि दुख खस्थनो शेयार खायनानि बरनो किसा सुजुग सुबिदानि बिसिंथि फन्दे जों खाकजांनि मानो अमा हायसिनि वानसुगो पुइला मानो बरनो नतैनो दं इनके ताकिसा सुमंसा इनके बाक्सा रुकुरो ताबु बसराय ए सासुमाया बंनि बुसकांगो तामु नाहार मु तंगै बा तामु या प्रिसेना तंगै महिके साब्रम नगरावैके प्रोग्राम खालाय दं आबरो बुजिसमाया मुखिजा सराय बुजिखानि कगनो आबनो तै तो कोनो कन्फ्युजन को खाया हे देबा दिनै जगह आं पुइला हयतो राजकान्दिओ ना फाइनाल मुसुङो आगिनि जरारगो रमदि 35 इयार्स सिगां चिनि बर' रगासो गोरोंलाया हेजि थांलाया फाइलाया अब दिनै जरा काहामामानि मथा NLFT नि बिसिंथिनो अंगो हनिने आं पुइतोख्लायो एवं आंगर कायसाफोरनोसो सिनिया दिनै गोबां बर'नो आं सिनियो राजकान्दी आमचाइनि आनि ताखु बुखुरक जों कायसा नखुंनि बरकसे उसकांगो तामनाय उसकांगोनो जों हुकु तैसाव कायसा पान्दांका हुकु तैसान बर'नोबो आं सिनिया फार्स्ट फाइजिया जों फालायनो कोनो सुजुग गरै आगिन जरारगो तेबो हायसे बुजिखा NLFT नि बिसिंथै आमचाइनि गोबां मा बर'नो आं दावसिनो
Oko tisa amcai kaisa NLF tini kaisa nukung haisi. Oke, bon bagai jeng fainani no nago, oh faitani batao, abaro buni wanso mutam to naiba. An takuk boi malanani doko kosto share lainani. Abose kotor. Oke, tini pandani bisinti kaisa ro laijaka abo kaham ko oroni je jugal nairo. Ngorono beleke hambai mario convener tongo boni je team ngorono hambai dio. Oke, amcai ni joto norok media person rok je subanai rok no hambai dio. Paithan digi kaisa sumungsa je tabuk nongni dabi tongmani arai sokoti himani inki aborok busu dakti samung agugjak tong manthairok bahai abor kitsa kai sairi abo 250 koti to tongono abo proseso tong haisi ngai boskango obusoi abo ongnai jeng tamnai belai hopeful ngai kaisa proseso tongma ba officially kabangma kisa pending samurong tongma bagai abo tabo muk tanggon nungjayaku asese abo teruk kami immediately nong nai ini nai jeng putot lai asena hambai